दिनै हराव 12 रिंगा हरनि समाव मैदेरा फैनानै किति हाज'वारिनि न' बां थोरसि लथा सम्पतिफोरखौ सिलिंखार खालामनानै गालांजानाय न'खराव खौरां लाफैयो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा। चिरां जिल्ला भारत भुटान सिमना दादगारि हाथिसार देबादाङि गामिनिनो थागिबि फिसाय गैजायै रान्दि आइजो किति हाज'वारिनि न'खरखौ हाग्रानि मैदेरा फैनानै सिलिंखार खालामलांजानायखौ खोनानानै खौरां लाफैनायजों लोगोसे इएम रनजित बसुमतारीनिनो बिथोन बादियै इएम रनजित बसुमतारीनि पिए प्रनय बसुमतारीया थानो थाखाय थिं बायनानै होयो आरो खरसा जानो थाखाय एसे रां अनसुंथाइ होयो लोगोसे फरायसाफोरनि बिजाब आद्रि जानायखौ बायनानै होफिननायनि बुंथियो। पिए प्रनय बसुमतारीनि खौरां लाफैनायाव मदद होयो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिजों लोगोसे दादगारि हाथिसार इउपिपिएल प्राइमारि कमिटिनि नेहाथारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफायो। फै बिदिब्ला 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल बिरदाव मुसाहारिया खौरांगिरिनो मा फोरमायखो नायनि। मोनसे खोब दुखुनांथाव जाथाय जे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय थामहिनबा जोंनि 14 नं चिरांदुवार समस्तिनि सिङाव थानाय बे हाथिसार प्राइमारिनि सिङाव जोंहा नैबे देबादाङि गामियाव दिनै हरनि 1:30 रिंगायाव हाग्रानि जोंहा मैदेर फैनानै जोंहा क्रिस्टि हाज'वारि बिथाङा सासे रान्दि आइजो बिथांनि न'खराव फैनानै बेनि जिखिनि न' बां बेखौ दिनैहाय सिलिंखार खालामनायखौ जोङो नुफैनानै खोब दुखु मोनदों आरो जोङो दिनैहाय बाहाय नुनो मोनबाय बिथांनि जे न'खरनि जेरैबायदि जिखिनि एसे साय सम्पति दंमोन बियो कमप्लिटलि डेमेज होननानै बुंनांगोन। बेहा सासे फिसाजो आरो सासे फिसाला सासेया क्लास 10 आरो सासेया क्लास 9 फरायबाय थानाय जोंहा बिथां आइजोआ दङमोन खिन्थु दा दुखुनांथाव जाथाय गासिबो लेखा थेखा जे बिथांनि जे संग्रा खावग्रा जिखिनि दङमोन बाल्थिं बर्थन दङमोन आरो बिथांनि जे जि जोम दङमोन गासैबो बुंनो थाङोब्ला सिलिंखारखौनो बुंनांगोन आरो जों नुफैनानै खोब दुखु मोनदों आरो बेखौनो जोङो खावलायनो लुबैदों जे जोङो हाग्रा बिफाननिफ्राय बिनि सायाव थाबैनो नायबिजिरनानै बिथांनो माबा मोनसे अनसुंथाइ होनो हायोबा निस्सय बिथां दुखुथिया जे क्रिस्टि हाज'वारि बिथाङा एसेब्लाबो मदद मोनगोन बेखिनिखौ आं मिजिं खालामो। आङो रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो लुबैदों जाहाथे बिथांनि जे सिलिंखार जानाय न' बे न'खौ जाहाथे रायजोआ एसेब्लाबो खामानिखौ मावनानै होगोन आं बेखिनिखौ रायजोफोरनिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय। जों बे न'खराव फैनानै खोब दुखु नांदों आरो बे दुखुनांथाव जाथायखौ लानानै जा जोंनि बिटिआरनि इएम जा हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथांनि बिथोन बायदियै बिथांनिनो जोंहा पिए प्रनय बसुमतारी बिथाङा जोंनि ज' फैनानै नुफैनानै दुखु नांनानै बिथाङा बे न'खरनि थाखाय जे न' एसे लुफामनायनि थाखाय आरो फिसाजो आरो फिसालानि जे बिजाब बायनाय आरो बायदि बायदि माखासे गोनांथि जानाय मुवाखौ बायनो थाखाय बिथाङा एसे निस्सय अनसुंथाइ होनायनि बाथ्रा होनदों आरो बे अनसुंथाइखौ जाहाथे मोननानै बे जिखिनि खामानि मावनो गोनां बे खामानिखौ जाहाथे मावनानै लायो आं बेखिनिखौ खावलायनाय थाबाय।